bwswkangni loksaba chongmari no naharai baro takarjola BJP mandal ni bwkhakdei kaisa nakumani kokchaplai khlaijaka jompujala songotram amchayo abono koktuma bwswkangni chongmari o kwpwlai wngkhe jompujala amchaini bebak jingjal tongmarok tei development wngwi mano hwnwi sabi khwnarika nainadi tabsaka chini mangpliwo BJP जिंदाबाद BJP जिंदाबाद BJP जिंदाबाद ताबो आणि जे भारतीय जनता पार्टी BJP बाय इनका सिनि जम्पुजला संक्राम कामिओ दिने पांडाव अथवा मीटिंग सभा दिने ताम कारणे सिंगर सांगठनिक बैठक उनका इनके बसगांनि लोकसभा बसगांनि 19 तारिख नि जे लोकसभा न तुइने पश्चिम आसननि आसन तुइने आबनो तिने सुं तिने और आसुक लायो जों सांगठनिक बैठक खाइलाय तामने इनका जों जागा साबो साबो मानजाखा इनके सिनार मंडलनि जे सब विभाग न कमिटी ऑल कमिटी आरो मुचा 7टा मुचा इनका अ जागा इनका 7टा मुचा कालिया 5टा मुचा निनो ओबीसी बे एच क्रियो टाकाजरा मंडलके आमबागे 5टा मुचा आरो शक्ति केन्द्र इनचार्ज आम बिसिंगो सिनार बुट कमिटी 52टा बुट कमिटी बुट नि प्रेसिडेंट न तुइने सिंगर तिनि सांगठनिक बैठक बसगांनि लोकसभा न बुट न तुइने बेलायखरो तिनि खा तंथका आगिनि जे अनेकटा परिवर्तन नङि फाइकिया जों तिनि नुका जोंनि 12 टाका जलाबो सिनि सांगठनिक बारि टका जों तिनि अ जागा जों नुका बसगांनि लोकसभाव 4 तारिख जुन के जों प्रमाणङि थाखिने इतिहास जों थांखिनाय तामने इंके जे तामने के अ लोकसभा पश्चिम आसन लोकसभा प्रार्थी जे जगह चिनी किसान विप्लव देव बंका विपुल बुटवाई के पास खाइनाय आबुनि बिसिंगो हो आसन अंका 1 लाख बिरुदेरो बुट माया आंनाय 1 लाख बुट माया अ जगह नाहारिनो सुंतिने और हिमलाय जा अ सुंदत्र थानसा बाबे हिमलाय जा तामने के भारतीय जनता पार्टी बिनि नाहार मंका सबका साथ सबका विकास अ जगह उनि दिखते आबुक दं टाका जला उनि दिखते आबुक दं आबुनि बागै न जों दिनै भारतीय जनता पार्टी त्रिपुरा जे आঞ্চলিक पार्टी दंनाय जों नुखा जागा तामो आगिनि सिमो मा जागा IPFT रो सिनि सार एनसी डेभलपमेन्ट दो IPFT रो सिन दल तंग जुट दाबोगो कटाल बाबे जों फाइसो पाइका सिनि बिरुडी दंमानि त्रिपुरा मथा सिनि बुबगरा इंगे एमडीसी प्रदुत किशोर डेभलपमेन्ट जे पार्टी मथारो बसिं मै ताबो जुगदान पाइका जों एलायन्स पाइका जों मै ताबो जुटो जों माबाक याफ्रे थामजाका जों हिमलाय दङ बसगांगो 25 तारिख बसगांनि 25 तारिख के 52टा जे बुट केन्द्र बुट सेंटर अथवा जतन बुट निर्वाचन अथवा निर्वाचनी अथवा इलेक्शन नि बुट केन्द्र जतन उद्बोधन खाइजानाय आबुनि बिसिङनो 25 तारिख सिनि जम्पुजला बाहायनो सिनि माखाजला मण्डलनि सिनि निर्वाचनी कार्यकरी सिनि अफिस बो आदिनो उद्बोधन खाइजानाय बसने 25 तारिख जों 28 तारिख इनके जों प्रत्येक जायगा सिनि उठान सभा जनसभा आफ्टर बेबांनो जों खालायजानाय आबुनि बिसिङो 27 तारिख इनके सिनि प्रार्थी सिनि कसाम मुख्यमंत्री ताबुनि सिनि प्रार्थी कैंडिडेट सिनि बरम गनां विप्लव देवनि नॉमिनेशन तानाय आ जागाव जों सिनि टाकाजला मंडल थेके जों कम से कम 1000 सिनि बररक जों थांनो आदिनबो आबुनि बा जों दिनैनो प्रस्तुत जों दिनैनो सांगठनिक मध्ये जों पुरानो प्रस्तुति के कमिटी के आसुक लायके आबुनि बागे जतन हामबाय खुलुमका जतननो जों राज्यबासी अथवा सिनि बररक सिनि 19 दफा 12 हालाम रंनो जों साव सिनि कपाल हामनानै थाखायके जों पदबु बारो बुंदिनि हिनि आसुक साइनो कपरे जतन भारत माता के जय हामबाय खुलुमका बसगांनि लोकसभानि किटिंगले लोकरकनो तम माने टंकचां टंनो बे लोकरकनो तम मेसेज ननो संसार ना आबु तो जों जतन इस्यु ताबो बिरोधी क्रिया अजा ताबुक सुदु पदबु बारेंगे भारतीय जनता पार्टी जे जागा नरेंद्र मोदी ने नाहाजाक नरेंद्र मोदी जे नाहारमु सिनि डॉक्टर मानिक साहानि नाहारमु सिनि जे स्टेट प्रेसिडेंट सिनि राज्यपाल सिनि नाहारमु बंनि दिसाते जों बसंनि जे उन्नयन सबका सब विकास जों नाहारिने बसंगो पदबु आरो भोट लायनाय आसुन हामबाय